बे बाथौ मन्दिरनि खाथियावनो दङ गंसे स्कुल। बे बाथौ मन्दिरनि जिङाव थानायानो जाबाय बिस्वजित दैमारि लाहानि न'। आं बिसोरनो 20 रां दान होनाय जाबाय बे बाथौ मन्दिराव। नैनो जाबाय बिस्वजित दैमारि लाहानि न', नै बिल्डिंआ। नै बे लामाथिं थाङोबा गुवाहाटीनि ISBT बास स्टेन्डखौ मोनो। नै जाबाय बालाजी मन्दिर। बिस्वजित दैमारि थानाय खाथि जिङावनो बिसोरनि जिङावनो बालाजी मन्दिर दङ गंसे। नोंसोर नायहरनो हागोन नै। खुलुमबाय, भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोन।